ट्राइबलनि हाखौ रैखाथि हो बर'नि हाखौ रैखाथि हो रैखाथि हो थांनाय 2027 जानुवारि बर'नि थामथि गोरोबथा जायखौ जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन सान्थि सुक्ति जोंनि NDP आरो एबसुजों जादों। दा बेनिफ्राय जोंनि बर' हारिया मोनसे एक्सपेक्टेशन खालामदोंमोन जाय एक्सपेक्टेशननि गेजेरजों बे बर'फोरनि हाहुनि रैखाथि बर'फोरनि माने गासैबो समयसाफ्रा जोबगोन होननानै। दा बेराफारसेथिं जोङो दिनै माने फिन खेमसे जोङो माखासे प्रग्रामफोर एबा सोमावसारनाय हाबाफारि लाफिननांगौ जानानै फैदों। बे जोंनि माखासे थासारिफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जानो हमदों। दिनै जों बेसिकेलि जोंनि बे क'क्राझार नैबे क'क्राझार जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट सेन्टारनि बे डिसिनि मोखाङाव जोंनि बे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चजों लोगोसे बर' माहारियारि फरायसा आफाद BoNSUजों जों जयैनो जोंनि बर'फोरनि आरो ट्राइबेलफोरनि हाहुनि रैखाथिनि थाखाय जोङो दिनै खुद्रिसारनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेवहाय बेसिकेलि जोंनि बे ट्राइबेल बेलेन ब्लकआव बेसेबां जोंनि बर'फ्रा होखारजादों बेसेबां जोंनि बर'फ्रा हाहुनि रैखाथि दिनै जोङो बन्सित जानानै फैगासिनो बिनि सायाव जों सांग्रांथि आरो बेजों लोगोसे जों प्रग्रामनि गेजेरजों डेपुटि कमिशनारनि गेजेरजों जों आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनो जों आर'जलाइ गथायहरगोन। दा बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै जोंनि बेसेबां जोंनि BTC ओनसोल ट्राइबेल बेलेन ब्लकआवहाय जोंनि बर'फ्रा थांनाय समफ्रावहाय जों माने आन्दलननि मुङाव थांनाय मुस्लिमजों जानाय आन्दलन सान्थालजों जानाय आन्दलन दा बे समावहाय जोंनि बर'फ्रा गोबाङानो खारनानै गोबां जायगायाव थाहैनांदों। दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ रिहेबिलिटेसन एबा रिहेबिलिट खालामहैफिनाखै एबा बिथांमोनखौ दिनै गावसिनि जायगायाव गावसिनि हायाव दिनै बिथांमोना दोनहैफिननो हायाखै। दा गोबां बे ओनसोलनिनो जेरै मजाबारि एरिया बादे जिथु गावसिनि जायगायावनो बिथांमोना होखारजानानै हा गैजायै जानानै दङ। आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्टआवहाय गोबां दाङाबाजिनि गेजेरजों हा गैजायै जानानै दं। बिथांमोना दिनै फैनानै जोंजों हानि रैखाथिनि थाखाय बिथांमोनाबो खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दिनै जों नुनो मोन्दों माने गोबां जोंनि बर'फ्रा जेरै बिलासिपारा साब डिभिजनावबो गोबां जोंनि बर'फ्रा बिदिनो जर जबस्ति इलिगेलि बाहेरानिफ्राय फैनाय मानसिफोरजों हाया सेनानै लाजादों। बिथांमोनखौ दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ निरापत्ता होनानै बिथांमोनखौ गावसिनि जायगायाव दोनहैफिननो हायाखै। बिथांमोना जर जबस्ति बाहेरानिफ्राय फैनानै बिथांमोनखौ अफुद्रुल खालामनानै इलिगेलि हाखौ बायध'थायै फानहोनानै बिथांमोना दिनै होखारहरदों। बैफोरो जोंनि ट्राइबेल बेलेन ब्लकआवनो दिनै सेकुरिटि निरापत्ता गैया। दा बिनि थाखायनो जों गोबां जोंनि गेजेराव एकर्ड जानानै थांबाय। थेवब्लाबो जोङो दिनै जोंनि सेफटिनि थाखाय जोंनि रैखाथिनि थाखाय बर'फ्रा खुद्रिसारबाय थानांगौ जानानै फैदों। आरो बेराफारसेथिं गोबां जोंहा थांनाय समफ्रावहाय सान्थालजों दावराव जानायावहाय गसाइगावनि खोलाहा गोबां हाया माने दिनै दखल खालामजानानै दिनै बर'फ्रा खारनानै दिनै थाहैफिननो हायाखै। आरो बेजों लोगोसे दाख्लैसो जोंनि गुवाहाटि बरबारि नलपारा बादि जायगायाव जोंनि ट्राइबेल बेलेन ब्लक जायगायाव गभर्नमेन्टआ दिनै बिथांमोना होखारदों। दिनै बेयावबो दासिमबो रिहेबिलिटेसन खालामहैयाखै दोनहैफिनाखै। दा बिनि थाखायनो जोङो दिनै सिभिल ससाइटि हिसाबै जों दिनै खुद्रिसारफिननांगौ जानानै फैदों। जों सोमावसारफिननांगौ जानानै फैदों जाहाथे जोंनि बर' न'खरनि बर' बिदा फंबायफ्रा गावनि हायावनो दिनै रैखाथि गैयै जानायलाय जोङो दिनै उफाय गैया जों सोमावसारफिननांगौ जानानै फैदों। आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे सिरियास मोनसे अर्डार फैदों जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवहाय जोंनि आसाम गभर्नमेन्टआ दिनै मोनसे लेन्ड बेंक पलिसि बानायदों। जाय लेन्ड बेंक पलिसिनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि एबा ट्राइबेलफोरनि हाखौ जाय माने पाट्टा गैया सोरबा एक्सनियानि हा सोरबा तौजी हा दिनै बेखौबो पलिसि खालामनानै जोंनि कास्टलेन्ड फरेस्ट लेन्डखौ पलिसि खालामनानै दिनै बिथांमोना सरकारा लानायनि पलिसि लादों। मानो होनब्ला दिनै अलरेडि फोरमान जाबाय दिनै तौजी हा दिनैहाय एक्सनियानि हा
नै बेयावहाय खाजोना होयोबा दिनै सार्कोल अफिसारफ्रा दिनै लाखिलिया अब्ला दिनै जोंनि हा जोंनि राइट्स ट्राइबेलफोरनि राइट्स फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों जोंहा हानि जि अधिकार दंमोन ट्राइबेल जाथि हिसाबै जों हाजों जोंनि हाग्राजों सोमोन्दो थानानै जोंनि हाग्रानि गासैबो हाया जोंनिमोन दिनै बे अधिकारा जोबनानै थांबाय थारमाने दिनै आसाम गभर्नमेन्टआ एन्टि ट्राइबेल एन्टि बर'फोरा दिनै पलिसि खालामनानै जोंनि बर'फोरनि हाखौ जेरैखि जाया माने दिनै दखल खालामनानै लानायनि पलिसि आरो बे लेन्ड बेंकनि पलिसिनि गेजेरजों दिनै सरकारा जोंनि ट्राइबेलफोरनि कास्टलेन्ड फरेस्टलेन्ड फौजि हा एक्सनिया हाखौ दासिबो लानानै बिथांमोना गोसो बायदि सोरबा इन्डास्ट्रिफोरनो ना सोरबा माने माखासे कम्पानिफोरनो बिथांमोना होनायनि पलिसि लागासिनो अलरेडि जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव जोंनि मुसलपुर ओनसोलावहाय अलरेडि 60 बिगानि मोनसे कम्पानिया हाखौ लाबाय होननानै जों इनफरमेसन मोन्दों दिनै बेफोरो गिख्रंथाव जोंनि 6 शेड्युल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव दिनै खुनु फर्स खुनु दिनै सरकाराबो दिनै जोंनि हा 1 इन्सि दखल खालामनो हानाय मोन्थाय गैयामोन नाथाय जोङो दिनै साननो गोनां थांनाय 2020नि 27 जानुवारियाव बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै 6 शेड्युलाव गुबुन जातिफ्रा हा बायफैनाय सरकारा दखल खालामनायखौ जों नुनो मोन्दों बिनि थाखायनो जों उफाय गैया जों सिभिल ससाइटि जाथि हिसाबै जों दिनै हाहुखौ रैखाथि खालामनो थाखाय जों लाइमोनफ्रा जों ओंखारबोदों आरो बेजों लोगोसे जोंनि फुराना सिनियर्स बिथांमोन दिनै सिनियर अल बर' सिनियर सिटिजेन्स फराम दिनै जर्डलेण्ड जनजाति सुरक्षा मन्च बिथांमोनाबो दिनै लोब फैनानै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैदों दा जों फैबाय थानाय समाव बर' जाथिया जों जाथि हिसाबै गसंनोब्ला जोङो गिबिसिन हिसाबै हा हुखौ जों रैखाथि खालामनांगोन जों सांग्रां जानांगोन जों हा हु गैयाब्ला जों बहाय थांनानै थानो जों बहाय न' लुनानै संसार जानो राव हारिमुखौ जों बोरै फोथांनानै लाखिनो बेनि थाखायनो जों गुदिसिन गोदोबो राजा रानि गासैबो दावहा नांदों हानि थाखाय बर'फ्रा आन्दलन खालामदों हानि थाखाय बिनि थाखायनो दिनै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जि होखानाय अधिकार भारतनि संबिधान बायदि जोंहा मोननांगौ मोन्थाय बे मोन्थायखौ जोङो दिनै मालाबाबो खोमानानै लानो हाया जोङो दिनै थैथां जिउ गारनानैबाबो गोसो मोदोम जिउ बावसोमनानैब्लाबो जों जोंनि हाखौ रैखाथि होनांगोन आं गुरैयै दिनै बे मेडियानि गेजेरजों आं गासैबो जोंनि बर' जाथि फंबाय बिनानाव बिदा बिब'फोरखौ खावलायहरो हाहुनि दिनै सार्थ'आव जों निजेनो सांग्रां जानांगोन जि जोंहा भारतनि संबिधान बायदि हाहुनि मोन्थाय जोंनि फरेस्ट डुवेलार्स एक्टनि दिनै हाग्रानि जि जोंहा ट्राइबेल हिसाबै मोन्थाय दं जोंनि बे आंगो हायाव दिनै बेखौ जों रैखाथि होनांगोन जों सांग्रां जानांगोन जों कनसियास जानांगोन दिनै बिटिसिनि इएमआ साननैसो सिगाङाव जों हानि थाखाय गोन होननानै बुंदों आरो मा बुंनो सानो आं बिथांमोनखौ दिनै जोंनि बिटिसि 6 शेड्युलाव दिनै बिथांमोना सासे बिबानगिरि हिसाबै रायजो राजाया बिथांमोनखौ दैथायहरबाय दिनै हाग्रानि दिनै जि मोनसे दायित्व होबाय हाहुनि दायित्व होबाय बिथांमोनखौ आङो दिनै BoNSUनि जानानै खावलायो बिथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै ट्राइबेलफोरनि बर'फोरनि हाखौ रैखाथि होनांगौ आरो बे मोनसे दायित्व दिनै गोदान सोरबा मिनिस्टार फैबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि हा हु लेन्ड रेभिनिउनि बिथांमोनाबो होलांगोन दा दिनै जि दायित्व दं बिथांमोना पालन खालामनांगौ आरो बिथांमोनखौ जों सानसे जाथिनि थाखाय हाहुनि थाखायनो बिथांमोना दावहा नांदोंमोन जों फोथायदों नाथाय बै फोथायनायखौ दिनैसिमबो बिथांमोना दिनै लाखिनांगोन रायजो राजानि गेजेराव बिथांमोनखौ दिनै सासे पाब्लिक सार्भेन्ट हिसाबै दैथायहरनाय बे थांखि आरो बे माने मोनसे दायित्वखौ बिथांमोना पालन खालामनांगोन आरो हा हुखौ रैखाथि बिथांमोना होनांगोन जाथिनि सार्थ'आव गावनि इज्जत गावनि माखासे समयसाखौ दोनथ'नानैब्लाबो बेसिक खामानिखौ बिसिबां मिनिस्टार्सफोर दङ जोंनि बिटिसि ओनसोलाव दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनिल' नङा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ गावबा गाव डिपार्टमेन्टखौ जातिनि सार्थ'आव मोजाङै बिथांमोना मावफुंलांनांगौ जों बेवहाय मोनसे सल'खौ मा बुंनो सानो दिनैहाय जोंनि बर'फोरनि हाहुखौ दिनै दानि नङा बै समनिफ्रायनो जेब्ला ब्रिटिशआ सासन खालामदोंमोन बे समावनो जोंनि गेदेमा गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथाङा शिलंआव साइमन कमिसनजों थांनानै माखासे आरो असमियाफोरनि माखासे बेलेग जातिफोरनि नासयनायाव हा हु सेनानै लानायनि जि पलिसि बे पलिसिखौ दिनै माने रैखाथि होनो थाखाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दिनै गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि
दिनै माने लोगो मोननायनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनो होलांदों 1886आवनो बिथांमोना ट्राइबेलफोरनि जि मोनसे ट्राइबल बेल एन्ड ब्लकनि रेगुलेशन बेखौ जोंनो होलांदों टटेल 47 आउट अफ 47 17 आर ट्राइबल्स बेल एन्ड 30 आर ब्लक्स दा बेनि गेजेराव जों ट्राइबल मेजरिटिफोरनो थाखाय बिथांमोना ट्राइबलनि सेफटिनि थाखाय हाफोरखौ जोंनि फिउचारनि रैखाथिनि थाखाय थांनानै थानो थाखाय बिथांमोना होलांदों जेब्ला भारतआ इन्डिपेन्डेन्स मोनो 1947आव दिनै आसामनि चैप्टार 10 लेन्ड रेगुलेशन रेभिनिउ एक्टनि गेजेरजों बिथांमोना जोंनो ट्राइबेलफोरनो जि मोनसे अधिकार होनांगौ बे अधिकार होनांगौखौ बिथांमोना दिनै मावफुंलाङाखै जोंनि ट्राइबल बेलेंनि ब्लकनिफ्राय जि मोनसे इलिगेल मानसिफोरखौ बिथांमोना होखारनायनि अनगायै दिनै सोसनफैदों गोबां मोनसे पलिसि खालामनानै दावराव दावसि जोंजों नाङाबाजि खालामनानै दिनै इभिक्सन दिनै होखारलायनाय न' सावनायनि गेजेरजों दिनै रिहेबिलिटेसन सानाय थाहैनानै बानायनानै गुबुन जाथिखौ दिनै 100 जन सोदोंब्ला 1000 जन बिथांमोना दोनफैफिनदों बैफोरबादि एन्टि ट्राइबल पलिसिया दानि नङा बै समनिफ्रायनो जागासिनो आरो दिनैबो जोंनि ट्राइबल बेल एन्ड ब्लकआव बिथांमोना जोंनि ट्राइबेलफोरखौ माइनरिटि खालामनो थाखाय हाफोरखौ सेनानै लानो थाखाय दिनै गोबां पलिसि खालामदों दिनै बिनि बेस्ट मोनसे पलिसिखौ आं दिनै होनबाय लेन्ड बैंक पलिसि बिनि थाखायनो जों दिनै ट्राइबेलफ्रा जों सांग्रां जानांगोन आरो ट्राइबेलनि एगेन्स्ट एन्टि ट्राइबेल पलिसि बै माखासे असमिया बुद्धिजिबि बिथांमोनखौ असमिया सभिनिस्ट बिथांमोनखौ जों दिनै सांग्रां होदों जोङो दिनै बिथांमोनजोंसो जों दिनै फेर फाथिदों मानो होनबा बिथांमोननि पलिसि आरो सोलोआ जोंनि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनाय जोंनि ट्राइबेलफोरनि आंगो हायावनो